हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन। जोङो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जोङो न'आव थानानै गावबागावनि मबाइलजों माबोरै जोङो इजि प्रसेसै जोङो लिंक खालामनानै लानो हायो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला निस्सय नोंथांमोनाबो रोंगोन आरो मिथिनो हागोन। आं नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खोन्थागोन जोङो माबोरै आधार कार्डजों जोङो बेंक एकाउन्टजों न'आव थानानै गावबागावनि मबाइल बा कम्पिउटारजों जोङो माबोरै लिंक खालामनो हायो। नोंथांमोना नायबानो जाबाय फुल प्रसेस आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। गासैबो इनफरमेसनखौ नोंथांमोननो होलांगोन। अके लोगोफोर, बिनिफ्राय आं बेयावनो फिसा रिकुवेस्ट खालामो जायफ्रा गोदान आपडेट इउटुब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां गोदान आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामनानै लानो हागोन। चेनेलनि माखासे भिडिअफोरखौ भिजिट खालामनानै नायनानै मोजां मोनदोंब्ला। अके लोगोफोर, अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। जोंहा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थायोब्ला मा जायो बेखौ आं नोंथांमोननो फार्स्टआव खोन्थागोननि। जोंहा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थायोब्ला जोंहा माखासे सरकारनिफ्राय जोंहा माखासे फैसा मोनो। बेफोरबायदिनो जोंहा PM किसाननि फैसा मोनो, अरुणोदयनि फैसा मोनो, बेफोरबायदिनो न'नि फैसा मोनो, जोंहा सरकारनि न'नि फैसा मोनो। जोंहा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाब्लासो बैफोर फैसाखौ जोङो एक्सेप्ट खालामनो हायो। बेनि थाखायनो जोङो बै आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो गोनांथार जानानै थायो। दा जायफोरा खालामाखै नोंथांमोना खालामनो हागोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो बेयावनो बुंनो सानो गोबां मानसियानो फेक भिडिअ बानायनानै होयो आरो गोबां मानसियानो बेफोरबायदि इउटुबाव नायनानै माखासे जारला माला गावबागावनि बेफोरबायदिनो बेंक एकाउन्ट नाम्बार, आधार कार्ड नाम्बारफोरखौ जारला माला वेबसाइटफ्राव थांनानै जोङो होलायबायनानै साबमिट मारिनानै खालामलायबायो। बेफोराव जोङो जोबोर गिनांगौ जायो। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ डाइरेक्ट बुंखायो बेफोरबायदि जारला माला वेबसाइटफ्राव थांनानै नोंथांमोना लिंक खालामनो गोनांथि गैया। जोङो बांसिन थार्ड पार्टि एपफ्रानो फैयो दै। जोङो क्रम ब्राउजारफ्राव थाङो, बेफोरबायदिनो माखासे भिडिअफ्राव इउटुबफ्राव जोङो भिडिअ बानायसिगोन, लिंक होसिगोन। माखासे बैसोरो जाय इउटुबारफ्रा बेनिफिट जागोन बे लिंकखौसो होखायो। बेयाव थांनानै जोङो क्लिक खालामनानै माखासे गावबागावनि आधार कार्ड जोङो बेंक एकाउन्टफोरखौ होयो। बेयाव जोंहा माखासे लसबो जानो हागौ। बिनि थाखायनो नोंथांमोना सेफआव थाबानो जाबाय। आं दा नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय बेखौनो खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। गोबां मानसियानो बुंदों आरो नैबे नाम्बाराव आं नोंथांमोननो खोन्थानि 567676आव जोंहा SMS खालामनांगौ होननानै बुंदों। बेयाव मा लिरनांगौ? UID लिरनानै बेयाव मा होनांगौ? जोंहा बेंक एकाउन्ट नाम्बार होनानै हरनांगौ। बेयाव सेन्ड खालामबानो जोंनि बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक जागोन होननानै गोबां मानसियानो गावबागावनि भिडिअनि गेजेरजों इउटुब चेनेलफ्राव हगारनानै होदों। नाथाय बेबो फेक। आं नोंथांमोननो खोन्थागोन दिनै नोंथांमोना फारसेनिफ्राय नैबे भिडिअखौ नायोब्ला निस्सय रोंलांगोन आरो इनफरमेसन मोजांखौनो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोन्दों होननानै साननानै लागोन। आं दा नोंथांमोननो खोन्थानि जोङो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाथारनांगौ आरो जों बेखौ बयबो लिंक खालामनानै लाथारनांगौ। दा जोङो मेन पइन्टआ बेसो अनलाइनाव जोङो बेफोरबायदि जोङो UIDनि वेबसाइटआवबो जा, नेट बेंकिंनि साइटआवनो जा, जोङो माब्लाबाबो जोङो गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो हाया। आं नोंथांमोननो डाइरेक्टलि बुंखाबाय आरो नोंथांमोना क्लियार जायाखैब्ला आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आरो नोंथांमोननो ससे क्लिप होबावगोन। नोंथांमोनाबो बेखौ नायनानै बांसिन फोथायनाय थाबावगोन। अके लोगोफोर, नोंथांमोना जुजिनो गोनांथि गैया। जोङो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जोङो माब्लाबाबो जोङो न'आव थानानै गावबागावनि मबाइलजों बा कम्पिउटारजों जोङो अनलाइन थ्रुयै बेफोरबायदि अपसन गैया लिंक खालामनो हानाय। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रोबानो जाबाय, नोंथांमोना खोनासंग्रोबानो जाबाय। हम ग्राहक करा रहे हैं, कृपया होल्ड। हमारे गुणवत्ता विभाग के प्रशिक्षण के लिए रिकॉर्ड की जाएगी। अपनी गुप्त जानकारी जैसे कि OTP, CVV, ATM, PIN, यूजर नेम या पासवर्ड इस कॉल पर ईमेल के द्वारा या SMS के द्वारा किसी के साथ ना बांटें, बैंक अधिकारियों के साथ भी नहीं। स्वागत है, मैं सिमरन आपकी क्या सहायता कर सकती हूँ? चंद्रा जी नमस्कार। नमस्कार सर। मैम एक्चुअली ना मैंने एक प्रोसेस चेक करना था। जैसे कि मेरा जो आधार कार्ड है वो आधार कार्ड मैंने बैंक अकाउंट के साथ लिंक करना चाहता हूँ।
तो इसके लिए मुझे ऑनलाइन क्या प्रोसेस है जरा बता पाएंगे मैम? सर जैसा कि मैं समझ पा रही हूँ सर, आप अपने आधार कार्ड को बैंक से लिंक कराने के लिए प्रोसेस जानना चाहते हैं। जी मैम। सर निश्चिंत रहिएगा, इस विषय में आपकी सहायता की जाएगी, तो समय दीजिएगा, हम कहते हैं। जी मैम। सर बताना चाहेंगे आपको, जी आप अपना आधार कार्ड लिंक कर सकते हैं जी किसी भी नजदीकी SBI ब्रांच से जी या अपनी लिंक ब्रांच से, जी या आप SBI के ग्राहक सेवा केंद्र से भी करा सकते हैं। मैम एक्चुअली ना मैंने यहाँ पे गूगल में सर्च किया था, जैसे कि SBI आधार लिंकिंग प्रोसेस SMS के थ्रू किया जा सके, मैंने सर्च किया था। तो सर्च करने के बाद यहाँ पे मुझे एक प्रोसेस दिखाई दे रहा था, ठीक है। वो प्रोसेस ये है कि UID लिख के स्पेस करना है, फिर आधार नंबर लिखना है, फिर अकाउंट नंबर लिखना है और इसके बाद 567676 में SMS सेंड कर देना है। क्या ये प्रोसेस सही है? सर बताना चाहेंगे सर, हमारी जो डाटाबेस है सर, ये प्रोसेस हमारे पास नहीं है सर। आपका निवेदन रहेगा सर, आप अपनी ब्रांच से लिंक करा लीजिए या ग्राहक सेवा पॉइंट। मैम और एक चीज पूछना चाह रहा था कि जैसे मैंने काफी वीडियोस में यूट्यूब में देखा था, जैसे कि यहाँ पे योनो SBI के थ्रू आप ये आधार लिंक कर सकते हैं अपने अकाउंट के साथ, ठीक है, और नेट बैंकिंग के थ्रू भी कर सकते हैं। क्या ये प्रोसेस भी आपके डेटा में अवेलेबल है? समय दीजिएगा सर, हम चेक कर लेते हैं। जी मैम। सर माफी चाहेंगे, तो बताना चाहते हैं सर, हमारे पास जो ऑप्शन होते हैं सर, यही ऑप्शन होते हैं। आप जो बता रहे हैं सर, वो ऑप्शन हमारे पास नहीं है। ठीक है मैम, सिर्फ ब्रांच में जाके ही करना पड़ेगा ना मैम? जी जी थैंक यू मैम। यहाँ SBI ग्राहक सेवा पॉइंट पर भी जाकर कर सकते हैं। जी बिल्कुल, ठीक है मैम, थैंक यू। बताना चाहेंगे, ब्रांच वेरीफाई करेगा आपका आधार कार्ड नंबर, जी KYC एंड लिंक आधार नंबर की यूज। जी आपका जो आधार कार्ड है वो लिंक कर दिया जाएगा आपके अकाउंट में। ओके ठीक है मैम। मतलब लास्ट में एक ही ऑप्शन है जो ब्रांच में जाके या फिर कोई नजदीकी जो भी CSP सेंटर है वहाँ पे जाके भी कर सकते हैं ना? जी सर। जी थैंक यू मैम। ऑनलाइन कोई भी प्रोसेस नहीं है ना? नहीं। जी ठीक है, थैंक यू मैम, थैंक यू। दा नोंसोरो खोनाखाबाय जानो हागौ, जोङो बेफोरबायदि जायफोरा भिडिअ नागिरदों, ओरैनो बेकाराव नागिरगासिनो दं, ओरैनो टाइम पास जागासिनो दङ, माने मोजां भिडिअखौ नुफ्लाङाखै आरो मोजां भिडिअ लाबोग्राफोरखौबो सापर्ट होनो नागिरा, आं नोंथांमोनखौ बेयावनो खावलायो, जोङो माब्लाबाबो जोङो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जोङो लिंक खालामनो हानाय अपसन फैथ'वाखै आरो जेब्ला फैगोन अब्ला आं नोंथांमोननो आपडेटआव होखागोन, नोंथांमोना मिथिखागोन। आं बांसिन अनलाइननि खामानि मावखायो आरो आं बेफोरनि बागै एसेब्लाबो मिथिखागौ। जेब्ला आङो बिनि वेबसाइटखौ मोनगोन आरो अपसनफोर मोनगोन अब्ला आं नोंथांमोननो लिंक होगोन आरो बेनि भिडिअ बानायनानै आं नोंथांमोननो फुल प्रसेस बानायनानै गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। नाथाय बेफोरबायदि जोङो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनायनि अनलाइनाव खालामनो हागोन ना हाया होननानै सोंहरग्रा मानसि गोबां दङ, आंखौ अनलाइननि भिडिअ बानाय होननानै मिथिखानानै। बेफोरबायदि आंनाव गोबां मानसियानो कमेन्ट्स खालामदों आरो गोबां मानसियानो कल खालामनानै सोंहरदों, जोङो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों अनलाइन थ्रुयै जोङो लिंक खालामनो हागोन ना हाया होननानै। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बानायनानै होबाय, नोंथांमोनाबो क्लियार जाबानो जाबाय। जोङो बेफोरबायदि जेबो अपसन गैथ'वा, जोङो हाथ'नाय जायाखै। जोङो जेब्ला आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो हागोन अब्ला आं नोंथांमोननो आपडेट होफिनबावगोन। अके लोगोफोर, नोंसोर क्लियार जाबाय जानो हागौ, नोंथांमोना गोबां भिडिअ नायनांगौ गोनांथि गैला आरो नोंथांमोना बेफोरबायदि आपडेट भिडिअ मोनबाय थानो गोसोब्ला नोंथांमोना नैबे चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामना लानो हागोन, चेनेलनि भिडिअखौ नायनानै भिजिट खालामनानै मोजां मोनदोंब्ला। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो, आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन।